हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै नोंथांमोननिसिम आङो मोनसे गोदान टपिक लानानै फैदों लोगोफोर बेनो जाबाय माने माजिक आरोना माजिक सिस्टेम नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि बे चेनेलाव दिनैसो गोदानै पसन्द फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो हानायमानि लोगोफोरनो शेयार खालामदो लोगो नोंथांमोन अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना दायो नुदों नैबेयो नर्माल लेखा बिलाइनि लोगोफोर बावहाय जेबो गैया नर्माल लेखा बिलाइ आरो नैबे 200 नकलि फैसासो लोगो नोंथांमोन आरो नैबे जाहैबाय नर्माल फालि बावहाय जेबो गैया नै बाव जेबो गैया नर्माल फालि बियो मोनसे आरो दानिया आं नैबे 200 फैसाखौहाय आं मा खालामगोन लोगोफोर बिसिगोन आं हो बेखौ बिसिनानैहाय आङो नैबे नर्माल लेखा बिलाइयावहाय आं बेखौ सोनानै थनगोन आरोना अब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं मोनबेसे थुख्रा बिसिनोसै नै लोगोफोर बिसिनोसै मोनसे बिसिबाय मोननै मोनथाम आरो नैबेजों मोनबेसे जाखो मोनब्रै थुख्रा जाबाय नै लोगोफोर आं बेखौ बिसिबाय हो आं बेखौ बिसिनानै लाबाय नै दानिया आं बेखौहाय मा खालामनोसै नैबावहाय सोनोसै बाव सोनोसै लोगोफोर जाबायना बाव सोनोसै आङो दानिया आङो बावहाय मा खालामसै